न'खरावबो गोबां सिजनेल बोथोरनि फिथाइफ्रा गोबां थायोमोन दायो बारा फिथाइ सामथाइफ्रा जोंनि न'खरफ्राव गैला बायनाबो जाला दा बेवहायनो जों नांगौ मिनारेल्स भिटामिनफोरखौ जोङो मोना ओंखाम मालाबा ना बेदर बेखिनियानोसै आरो जाय गरिब ना बेदरखौबो मोनजाला ओंखामजों दालिजोंल' जानोसै दा बेवहायनो माखासे एनिमिया बेरामफ्रा हमदों दा बेफोरबायदि थासारि बिनिफ्राय फैबाय मेल निउट्रिसन नांगौ बायदि आदार मोनजायै गुबुन मोनसेया जाबाय एलकहल जौनि भिक्टिम जोंहा आइजोफ्रा जायो जौ लोंनाय जायनि न'खराव जौ लोंनाय दङ बे न'खराव जोंनि आइजोफ्रा बांसिन भिक्टिम जायो गुलि जानो गोनां जायो दा बेनिखायनो नैफोरबायदि थासारिनिफ्राय जोंनि आइजोफोरखौ जोंहा उदां खालामनांगौ आरो उदां खालामनांगौबा दिनै जोंनि समाजा हौवाफोरजों डमिनेट जानाय मोनसे समाज नङाबाबो इनडाइरेक्टलि बेनो जानानै दङ गासिबो थांखिखौ हौवाफ्रा लायो आरो जोंनि न'खरफ्राव बेबायदि ट्रेडिशनेलि सोलिबोदों गोदोनिफ्रायनो सावरायलायनानै बारा थांखिफोरखौ लानाय जाया दा बेनिखायनो मा जायो बै जि मोनसे पलिसि न'खरनि जि पलिसि समाजनि जि पलिसि दिनै सरकारनि जि पलिसि बै पलिसि बिथांखिफ्राव आइजोफोरा माखासे डिप्राइभ एबा बन्सित जानो गोनां जाबोदों दा बेनिखायनो दिनै आइजोफोरनि जौगानांगौनि जि इस्यु बेयो जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट इस्यु मानोना मोनसे समाजा जेरै दाउ मासेया गां मोनसेजों बिरनो हाया मोनसे समाजा हौवाफोरखौल' लानानै मोनसे थाखोखौल' लानानै एबा मोनसे सेक्सनखौनो लानानै मोनसे समाजा जौगानाय नङा मोननैबो सेक्सना स्ट्रं जानांगोन दा बेनिखायनो दिनै जोंहा हौवाफ्राबो बेवहाय मावनांगौ दङ दिनै बिटिसिआव 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टियाव सासेबो आइजो जोंहा एमसिएलए गैया सासेबो आइजो इएम गैया सासेबो भिसिडिसिनि चेयारमेन आइजो गैया सासेबो टिएलसिसिनि चेयारमेना आइजो गैया अब्ला आइजोनि थांखिफोरखौ सोर लागोन जोङो ओरैनो सानबाय आइजोफोरनो मानो नांगौ आइजोफोरनोबो नांगौ मानोना आइजोफोरनियावबो गोबां जेंना दङ जि जेंनाफोरखौ हौवाफोरनो बुंनो हाया नाथाय बिथाङानो जायगायाव जिरायनो मोनोब्ला बे थांखिफोरखौ बिथांमोना लागोन जोंनो हिनजावफोरनियाबो ओरै जानांगौ आइजोफोरनियाबो ओरै जानांगौ बे थांखिफोरखौ लागोन ओंखायनो दिनै इन्डियायाव रायलायदों आइजोफोरनो 30% रिजार्भ होनांगौ फरेनावथ' समान दायो नोंथांमोना नुदों क्र'एशियाया फुटबलाव दाख्लै फाइनालाव जेनदों वर्ल्ड कापआव बिसोरनि राष्ट्रपतिया आइजोसो माने 40 लाख जनसंख्या दङ जोंनि बिटिसिजोंनो समान इसेल'सो बारा जनसंख्याया पपुलेसना सुबुं अनजिमाया बेवहाय सासे आइजोआ राष्ट्रपति ओरैबायदि बुरजा लेखा फरायनाय गावनो फैनानै फुटबल टीमखौ बिथाङा सामलायफैदों नायफैदों मा जादों मा जायाखै बिराद मोनसे फिसा हादोर बारा गोबाव जायाखै वर्ल्ड काप गेलेनाया दिनै थांनानै फाइनालसिम सहैदों बिसोरो इसेल'सो गोरोन्थि जादों नङाबाथ' फाइनालखौनो देरहाबावगौमोन दा बेखौ लानानै मुलुगनि मानसिफ्रा दिनै नायदों जे आइजोफोरनियाव माबायदि केपासिटि थायो आइजोफ्रा बुजायनो हानाय बे केपासिटि थायो आइजोफोरनियाव बुजिनो हानाय आरो बुजायनो हानाय दा बेखौ जोङो जुदि डाइरेक्टलि गादबना दोनाखैब्लाबो इगनर खालामनाय जादों एरायखेनानै माखासे पलिसिखौ लानाय जादों ओंखायनो दिनै बर' आइजोआ नोरजिया जानाय माने बर' समाजा नोरजिया जानाय हौवाया जेसेबां स्ट्रं जाथों आइजोआ नोरजिया जानाय माने समाजानो नोरजिया जागोन ओंखायनो जोंनि आखायाव सम गैया मानगोनां रायजोफोर आं आइजो बिथांमोनखौबो खावलायदों दिनै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ गथ' गथायखौ जोथोन लानाय गावनि न'खरखौ जोथोन लानाय सासे आइजोआ जुदि स्ट्रंलि नाजायोब्ला गावनि फिसायखौ जौगाहोनो हायो गावनि फिसायखौ गाज्रि खामानिनिफ्राय दोरद होनो हायो गाज्रि सिन्तानिफ्राय बोनानै लाबोनो हायो मोजां लामाजों लांनो हायो नाथाय जोंनि आइजोफ्रा मा जायो गोबां समाव जोङो मेलेमखौ बेथिंजाय बाहाया हौवाफोरखौ मोनसे गोजौ माने मोनसे मासि होनानै दोनो आं बिदि होनानै हौवाफोरजों नांलायनांगौ बुलायनांगौ आं बेखौ होनाखै अनलायनाया थानांगोन मानिलायनाया थानांगोन नाथाय ब्रेनखौ मेलेमखौ बाहायनांगोन दिनै जोङो नुदों इक'नमिया मा जादों रांखान्थिया बर' समाजनि रांखान्थिया गोदो गोदाय आइजोफोरखौ जोङो अन्थाइ बुनाय नुवामोन दिनै आइजोफ्रा लामायाव अन्थाइ बुख्रुबनो थाङो मटर लामायाव खामानि मावग्राया आइजो गोजासै नुनानै बिराद बिखाखौ बोरैबा मोनो खाथियाव माने आइजोफ्रा अन्थाइ बुख्रुबनानै लामा बानायनायाव हाजिरा मावदों ओरै सेंग्राफ्रा केराम गेलेगासिनो दङ जुवा गेलेगासिनो दङ तास गेलेगासिनो दङ लामायाव दंफां साया सिङाव नोरैबायदि बर'नि थासारिया जाबोदों मैगं थाइगं फाननानै बाजारनिफ्राय फैसाया लाबो न'आव सफैनायनि उनाव गावनि फिसायानो बुनानै सेनानै जौ लोंनाय बेबायदि रिपर्टबो आंनियाव फैदों बेबायदि बिसारबो खालामनो मोनदों आङो
बेबायदिबो जोंनियाव जागासिनो दङ दा नंखायनो दिनै हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरनि एबा आइजोफोरनि आखायावसो जोंनि रांखान्थिया बारा सिकिउर जादों दिनै दखना दखान होनायनिफ्राय लानानै मैगं थाइगं ना बेदरनि दखान दानाय लुनायनिफ्राय लानानै गासैबो खामानियाव दिनै आइजोफ्रा मोनसे रल लादों ओंखायनो आइजोफोरखौ आं खावलायनो नागिरो जे दिनैनि जुगा आइजोफोरनि जुग आइजोफ्रा दावगाबोनांगोन थांनाय 70 बोसोराव उदांस्रिनि एबा रोजा रोजा बोसोराव बर' समाजखौ हौवाफ्रा दैदेनबोबाय दिनै जोङो जौखौ फोजोबनो हायाखै जुवाखौ फोजोबनो हायाखै जोंनि गेजेराव दिनै खोमसि फोथायनायखौ फोजोबनो हायाखै गोबां बिथिंखौ जों सोलायनो हायाखै लेखा सोलोंनायखौ दाबो जोङो थिग खालामनो हायाखै दा बेफोर बिथिंखौ थिग खालामनांगौबा जोंनि आइजोफ्रा बिबान लानांगोन आरो आनकमप्रमाइज कुनु रावजोंबो गंलायनाय गैयाजासे आइजोफ्रा थांखि लानानै जिखालि ओंखारबोगोन ओइखालि बर'आवबो आईएएस अफिसारा लोब लोब ओंखारबोगोन आईएएस आईपीएस अफिसार ओंखारगोन डक्टर इन्जिनियार ओंखारगोन गोरों मानसिफ्रा ओंखारगोन नाथाय बर' हारियाव आइजोफ्रा माला थांखि लागोन बेसो बिराद गिदिर मोनसे सोंलु दा नंखायनो दिनै जोङो खेबनै साइकेल सालायखांबाय खेबसे गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय 25 किल'मिटार जोङो साइकेल सालायबाय बिनि उनाव जोङो फिन बड'लेण्डनि थाखाय साइकेल सालायबाय दा बिनि उनाव जोङो थामथियाव जोंनि बिनानाव मोननो जोंनि हिनजावसाफोरनो जों हगारनानै होदों जे नोंसोरो एवारनेसखौ जागायदो आइजोफोरनि गेजेराव बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनि गेजेराव डिस्ट्रिक्ट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव दिनै हिनजावसाफोर फैदों आंखौ थांनाय खेबसेयावनो नाजादों माखासे एबसुनि मेजर बिबानफ्राव दिनै हिनजावसाफ्रा फैनांगौ दा फैगौ सेन्ट्रेल कनफारेन्स जागोन जोंहा डिस्ट्रिक्ट कनफारेन्स जागोन दा बिनि थाखाय आं बिनानावमोनखौ खावलायगोन जायफोर दिनै बिए पास खालामनानै ओरैनो दङ एमए पास खालामनानै ओरैनो दङ जोङो खामानि मावफैनांगोन गोबां स्कप दङ दिनै ससियेल वार्कआव समाजखौ दावगाहोनांगोन ट्रेडिशनेल जिफोर लिडारफोर गोदोनिफ्राय फैबाय बे ट्रेडिशनेल लिडारफ्रा दिनैनि जि प्रफेशनेलिज्मनि मोनसे जुग मेटेरियलिस्टिक जि जुग टेक्न'लजिनि जुग बेवहाय माखासे लेभेलाव खामानि मावनो हाया जादों दा बेवहाय गोदान जेनेरेशना बिबान लानांगोन जाय गोदान जेनेरेशना गावनि गांनाय उखैनाय गाव मोगा मोगि जानाय जेंनाफोरखौ मिथिगौ बे जेंनाफोरखौ बोरैहाय सौसिनो बेनि थाखाय लामा बरननायाव दिनै गोदान जेनेरेशना बिबान लानांगौ आं बेखौ खावलायबाय दा बेनिखायनो बे साइकेल रेलिनि गेजेरजों बे 10 दिनाव गोबां मिटिं जागोन गामि गामि बे मिटिंआव जोंहा बाहागो लाफानांगोन आइजोफ्रा एबसुनिफ्राय थाफागोन हौवाफ्रा साइकेल सालाय थायाब्लाबो टटेलि मेनेजमेन्टआव हौवाफ्रा थाफागोन सोरबा आइजो लिडारफ्रा जोंखौ कमप्लेन होयो मानो हिनजावसाफ्राल' दै रानो मानो हिनजावसाफ्रा मोसायो आर'नाइ होनाया मानो हौवाफ्रा होआ बेथ' जोंनि ट्रेडिशनसो जोंहा आलासि सिबिनायनि माखासे खान्थि दङ गोदोनिफ्राय जोंनि आइजोफ्रा आलासि सिबिनायाव एक्सपार्ट जोङो बेखौ डमिनेट खालामनाय होना बेयो जोंनि मोनसे डेक'रामसो बे जोंनि कालचार नाथाय बिदि होननानै बे खामानिफोरखौ खिन्थु हौवाफ्राबो मावनांसिगौ मिटिंआव जोङो साहा राननायखौ हौवाफ्राबो राननांगोन हिनजावफ्राबो जिरायनानै खोनासंनो मोननांगोन मिटिंखौ बेफोरबायदि माखासे गोदान खान्थिफोरखौ लाबोनो थाखाय जोङो नाजादों जाहाथे जोंनि समाजा ओरैनोबो जोंनियाव कुनु मोनसे बेबायदि गाज्रि खान्थि गैखाया नाथाय खान्थि गैया होननानै जिरायना थाबा जानाय नङा मोजांखौ जोङो बाहायनांगोन मोजांसिन जोङो दावगालांनांगोन अब्लासो समाजा गोख्रों जागोन दा मानगोनां रायजोफोर बे बिथिङाव आङो बारा गोलाव बुंला दिनै आइजोफोरनि थाखाय जोंहा बिबुंथि लाखिलांगोन खामानि मावनांगौ दङ बेखौ बयबो मावलांनांगोन मेनलि वुमेन एडुकेशन आइजो सोलोंथाइखौ जों जाहाथे बयबो गोसो होयो बेवहाय आङो नोंथांमोनखौ खावलायबाय गुबुन फारसेथिं हौवाफोरनि सोलोंथाइयाबो मोजां नङा दायो जोङो क्वालिटी आरो क्वान्टिटी मोननैयावबो जेनबाय रायजोफोर मैया उदालगुरियाव 12 जनसो इन्टेलेक्सुवेलखौ लानानै जोङो बिराद हर थौजासिम बर'नि जेंनाफोरखौ रायलायदों नोंथांमोननि बेवहायबो रायलायफैगोन जोङो जेरावबो रायलायबोगासिनो दङ बर' हारिनि जेंनाफोरखौ बुजिनायनि दरखार जादों दायो सा आलायारन सिनेमायाव बुंनाय बायदि दै गुदुंजों मै होयोबा खिन्थु हारिया जानाय नङा दायो मा जादों दै गुदुंजों मै होनाय बायदि जागासिनो दङ मेल मिटिं जायो माबा जायो सा थांबाय जाबाय लोंबाय मोसाबाय मेथाइ खनबाय मुसुरबाय जोब्बायबो सेस बेजों हारिया जौगानो हानाय नङा दा बेवहाय मैया बुंदों जे माला बांगाल हारिया मोननैयावबो देरहासार क्वालिटी आरो क्वान्टिटीयावबो अनजिमायाबो बांगासिनो दङ क्वालिटीयाबो बांगासिनो दङ बेफार फालांगि खालामनाय राजखान्थि खालामनाय सोलोंथाइ गुवाहाटी हाइकर्टनि उकिला बिथांमोननो गोजासै गासैबो जेरावबो दावगागासिनो क्वालिटी आरो क्वान्टिटी जोंहा खिन्थु मोननैयावबो जेनगासिनो दङ क्वान्टिटीयावबो जेनगासिनो दङ सासेनिफ्राय सानैनि बारा गथ' जोनोम होला क्वान्टिटीया खमायबाय क्वालिटीयावबो जेनगासिनो दङ लेखा फरायनाया
दिनै डिग्री कलेजनिफ्राय रिपर्ट होजोब्बाय बबेबा कलेजाव एबार 9% पास खालामदों 5% पास खालामदों हायर सेकेन्डारियाव रिजाल्टआ जोबोद गाज्रि 80-90% मोननाय बर' गथ'आ जोबोद खम बिराद गाज्रि क्वालिटियाव क्वान्टिटियावबो जोबोद गाज्रि क्वालिटियाव एग्रिकालचारनि आबाद मावनायनि क्वालिटिखौनो होन राजखान्थि खालामनायनि क्वालिटिखौनो होन जि खामानि मावनायनि क्वालिटिखौ होन बा एबसु मावनायनि क्वालिटिखौनो होन क्वालिटियाव जोङो जेनबोगासिनो दङ दा नंखायनो रायजोफोर जोंहा दिनै बे मोननैखौ गोसो होनांगोन क्वालिटि आरो क्वान्टिटि बे मोननैखौ गोसो होनांगोन गुबुन मोनसेया जाबाय जातीयताबादा माजों जागायो माहारिबादा जोङो माहारिबाद नेशनेलिज्मखौ बिराद रायलायो नेशनेलिज्मखौ दा खोनानो मोनदों एबा मिथिनोबो मोनदों 70% बर' गथ'फ्रा गावनि बिमाखौ आइ आरो गावनि बिफाखौ आफा होननानै लिंला बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननानै लिंला दा नंखायनो माहारिबादा जागायगोन आइ आरो आफानिफ्रायसो जायनिफ्राय जोनोम जायो बिनिफ्रायसो ओंखायनो फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय आं दिनै बेवहाय फार्स्ट गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जायगायाव फैनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो नागिरदों जे 2 अक्ट'बरनिफ्राय भारतआवनो था बाहेरावनो था जेसेबां बर'फोर राव रों एबा रोङा बयबो जाहाथे 2 अक्ट'बरनिफ्राय गावनि गथ'खौ बुङो आरो गावनि गथ'फ्राबो ओइखालिनिफ्राय बुङो जोङो गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननानै लिंनांगोन गुबुन रावजों लिंनो मोनला जोङो नङाबा जोंनि रावा थांनानै थानाय नङा जोंनि जातीयताबादानो थांनानै थानाय नङा जोंहा दाउट जागोन जोंनि गथ'फोरनि सायाव सोर जोनोम होदों बर' बिमाया जोनोम होनाय गथ'आ बिमाखौ आइ होनथारनांगोन बर' बिफाया जोनोम होनाय गथ'आ बिफाखौ आफा होनथारनांगोन दा बेखौ जाहाथे जोङो थांखिखौ लायो जोंनि जातीयताबादखौ जोङो गुदिनिफ्राय जागायफिननांगोन रायजोफोर दा आं बेखौ खावलायबाय दा बेजों लोगोसे दिनै मोनसे गोख्रों समाज दानायनि जे बाथ्रा रायलायदों दा बेखौनो लानानै जों एबसुआ टटेल रिभलिउसननि खोथा रायलायबाय आबुं जांख्रिथायनि मिशन क्वालिटी इडुकेशननि खोथा रायलायबाय जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि गोदान मावथांखि लानानै हाबा मावबोदों नाथाय जों साक्सेस जायाखै आं बेवहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव परबतजरायाव फैदों हिसाबै परबतजरा साब डिभिजननि सिंनि गासैबो दखरा आफादखौ खावलायदों टटेल रिभलिउसन आरो मिशन क्वालिटी इडुकेशननि हाबाफारिया थाद'नो मोना जोंहा एलपिनि फोरोंगिरिफोरजों रायलायनांगौ एमइनि फोरोंगिरिजों रायलायनांगौ गार्जेनजों रायलायनांगौ आरो सोलोंथाइया जेरैखि जाया गोख्रों जानांगोन क्वालिटी इडुकेशन दा दिनै बर' फरायसाफ्रा खमायनो हमदों जायफ्रा थाखा फैसा एफा एनै जाबाय प्राइभेट स्कुल फोनांगोन गासैबो फारफ्रोमनिफ्राय जाहाथे समायना रमायना खालामो जोंनि गथ'फ्राबो फैनो लुबैनाय आरो फोरोंगिरिया जाहाथे रेगुलार डिउटि खालामो जोंहा फोरोंगिरिनि फारसेबो मोनसे खावलायनाय थाबाय माहारिया खिन्थु फोरोंगिरिफोरनि सायावसो फोरोंगिरि नोंथांमोन गोबां समाव खस्थ' मोनबोबाय फोरोंगिरिफ्रा नाथाय दिनै जोंहा खुनु राहा गैया साफा सानै फोरोंगिरि दङ बिएससि मास्टार गैया मेथ्स मास्टार गैया बिटिसिआव दायो बिटिसि मोनबाय बेवहाय इडुकेशना जोंनि ट्रेन्सफार साबजेक्ट सेकेन्डारिसिम इडुकेशनखौ जोंहा बिटिसिआ नायनो हायो नाथाय थेवबो बिटिसिआव 1700 पस्ट दाबो मास्टारनि भेकेन्ट दङ बेबायदि अबस्था दा बिदि होननानै बेवहाय खुनु कमप्रमाइज खालामजानाय नङा रायजोफोर ओंखायनो आं खावलायदों दखरा एबसुखौ जिरायना थानायनि सम गैया दिनै रांखान्थि जौगानो थाखाय बेसेबांबा जोंहा हा हु दङ बे हा हुआव बोरै आबादखौ जोङो डाबल खालामनो हायो माइ गायखांनायनि उनाव मा खालामनो हायो माइनि अनगायै आरो मा रांखान्थि जौगानायनि दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय जि खालामनो हायो जों खालामजोबनांगौ औवानिफ्राय हेन्डिक्राफ्ट हेन्डलुम गासिखौबो जोङो लाबोजोबनांगौ दिनै मार्केटआ खिन्थु खमायाखै मार्केटखौ संनाय मानसियासो खमायदों जोंनियाव मार्केटजों लिंक खालामग्रा मानसियासो खमायदों ओंखायनो हारि दानो थाखाय जोङो रोदाखौ सिंथिंबो लानांगोन गोजौथिंबो लांनांगोन रायजोफोर दिनै समाजा मोनसे दिग गैयै बायदि जानो नागिरदों बे जाबा मोजां जानाय नङा आं सिनियरफोरखौ खावलायगोन जोंहा परबतजरानि जिखिनि सिनियरफोर फैदों जोंनि गार्जेनफोर फैदों गार्जेना सोरबा संगठना नङा मान गोनां रायजोफोर गार्जेना सोरबा माने आफादा नङा गार्जेना नोंथांमोनसो नोंथांमोनासो समाजखौ हमथानांगोन दिनै सेंग्राफोरनि खाथियाव गोदान जोलैनि खाथियाव जोङो माने कमप्रमाइज खालामबा जानाय नङा गार्जेनफ्रा खुनु दिन कमप्रमाइज खालामनो मोना गार्जेनफ्रा गाइड खालामनांगोन गार्जेनफ्रा रुल खालामनांगोन जि समाजाव गार्जेना गाइड खालामगोन जि समाजखौ गार्जेनफ्रा रुल खालामगोन जि समाजखौ इन्टेलेक्सुवेला रुल खालामगोन बै समाजासो बिखाफोर दानानै खर'खौ गोजौआव लानानै थांना थानो हागोन आरो जि समाजा कमप्रमाइज खालामगोन जि समाजानिखि मालायनि खाथियाव हान्थु खारायगोन बे समाजा खुनु दिन गेरेमसा हारि जानो हानाय नङा
आरो बेफोर थासारिया दिनै साननो गोनां जादों। दा मानगोनां रायजोफोर, बर'नि सोलोंथाइ, बर'नि हारिमु, बर'नि रांखान्थि, बर'नि समाजखान्थि बे गासैखौबो लानानै नोंथांमोना मिथिखागौ, नाथाय फोसाबनो थाखाय जाहाथे आगानसे आगानसे बयबो आवगायबोयो। दायो सिलाय बारुदनि खोथा गैलिया, गेजेर ससेयाव खोथा बुंनो हायामोन। माबा मोनसे मोजां खोथा बुङोबाबो सोरनिबा गाज्रि जायोबा गुलियासो फिननाय होयोमोन। खुगाजों खुगा नांलायलायनाया जोंनि हारियावबो गैया जालांबायमोन 30-40 बोसोर। नाथाय दायो थासारिया सोलायफिनबाय रायजोफोर, थासारिया सोलायबाय। दा बेवहाय गुलि बारुदनि खोथा गैलिया। ओंखायनो समाजनि गोरों गोराफ्रा दावगाबोनांगौ, खामानि मावफैनांगौ, मोजां गाज्रिखौ आसि थुनानै दिन्थिनांगौ। आं नोंथांमोनखौ खावलायबाय, मानोना जों बयबो लुबैदों, नोंथांमोनाबो लुबैदों मोनसे गोग्गो बर' समाज। आरो बेवहाय हताश जानानै, नार्भास जानानै, फासयनानै थायोबा बर' समाजा धंससो जागोन रायजोफोर। सासे गिदिर पण्डिता बुंदों, समाजा गाज्रि मानसिनि थाखाय धंस जायाखै, समाजा मोजां मानसिनि थाखाय धंस जादों। मानोना गाज्रि मानसिया समाजाव गोबां खम थायो, मोजां मानसिया बारा थायो। नाथाय मोजां मानसिफ्रा समाजखौ दैदेननाय एबा खोथा बुंनायनिफ्राय फासयनानै थायो। नायदो नोंथांमोना, दिनै परबतझारायाव साबेसे सिखाव मोनगोन नागिरनानै? सासे बा सानै सिखाव मोनगोन, बिनिख्रुइ बारा सिखाव मोननाय नङा। थगायसुला 4-5 मोनगोन, माने कराप्टेड मानसिखौ 10 जन नागिरनानै मोनगोन, किन्तु बांसिनानो कराप्टेड नङा। दा बेखिनिखौ जों मानो थिक खालामनो हाया? मानोना जोंहा गोरों गोराफ्रा, मोजां सानग्राफ्रा सिगाङाव फैया। दा बे मोनसे थासारि। दा रायजोफोर, जोबथारनायाव आलादा रायजोनि खोथाखौ आङो फंनैसो बुंलांनो नागिरदों। आलादा रायजोखौ लानानै जों बयबो सिन्था खालामदों। आलादा रायजो मोननायनि लामाखौ नोंथांमोनाबो मिथिखाबाय। मोनसेया जाबाय सोमावसारनाय, नैथिया जाबाय राजखान्थि, आरो थामथिया जाबाय सावरायनाय, निगोसिएसन। गिबिया जाबाय सोमावसारनाय। सोमावसाराबा बड'लेण्ड जेंनाया मालाबाबो सुस्रांजानाय नङा। मानो? जोंनि हारिनि अनजिमाया जोबोद खम, जोंनि सुबुं अनजिमाया जोबोद खम। खाफाला मोजां, कायदा कौशल बाहायनानै बर' रावा 90 थिसनजाबाय, खाफाला मोजां। नाथाय बाखिखिना जानांगौनि थाखाय सोमावसारनाया गोख्रों जानांगोन। सोमावसारनाया मोनसे वे, नाथाय बे सोमावसारनायखौ जोङो लेथेर फेथेर मैला खालामनानै लानो मोना रायजोफोर। सोमावसारनाया जोंनो फिथाइ होगोन। माबायदि फिथाइ होगोन सोमावसारनाया? सासे गथ'खौ जेरै मोजां लेखा फरायहोयोबा, डाक्टार इन्जिनियार बानायोबा जोंनो न'खरनो समाजनो होनो हायो, मोनसे समाज सोमावसारनायखौ, जांख्रिथायखौबो जोथोन लानानै गिदिर गोलाव खालामनो हायोबा बे जोंनो माहारिनो गोबां फिथाइ होगोन रायजोफोर। जेरै दिनै बर'नि सोमावसारनाया BSc लाबोनानै होफैबाय, बर'नि सोमावसारनाया BTC लाबोनानै होफैबाय, बर'नि सोमावसारनायाबो गाबोन बड'लेण्डखौबो लाबोनानै होफैगोन। नाथाय बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया जोंनि सोमावसारनाय जांख्रिथायखौ अनग्रा, मोजां मोनग्रा आरो सिबिग्रा जानांगोन। जांख्रिथायखौनो सिबिनो रोंनांगोन जोङो। बेखौ मेगनजों नुवा, नाथाय बेखौ अनुभूतिजों, फिलिंजों जोङो थिक खालामनांगोन। दिनै सोमावसारनायखौ सोरबा सोरबा हारिया गावनो गोदना सरथेदों। जोंनि सुथुरा खमायाखै रायजोफोर, खमायनायबो नङा। जोंनि सुथुरा सोर? नोंथांमोना मोजाङै सिनाय। सुथुरा मोननै, मोनसे सुथुरा बायजोनि, मोनसे सुथुरा सिंनि। बायजोनि जाय सुथुर, जोंखौ सोबख'ग्रा, नासयग्रा, थगायग्रा, सोमावसारनायाव जिनाहारि खालामग्रा, न' बां सावग्रा, दाय गैयैफोरखौ गावख्रुबग्रा, जेलाव जोबग्रा, 5,000 मानसिखौ जोंनि बर'फोरखौ सोमावसारनायाव बुथारग्रा, बे मानसिफोरनि साननाय हनाया दाबो सोलायाखै। बायजोनि सुथुरा बिराद स्ट्रं। बै सुथुरखौ नोंथांमोना दाबो इजि दाला। सोरबा सोरबा जोंहा राजनिति नेताफ्रा बुंबानो बिराद इजि लायो। थांबानो बुङो, नै नोंथाङा मानो बर'निल' बुंबाय थाखो? आसामनि मन्त्रि जाफैनांगौ, चिफ मिनिस्टार जाफैनांगौ, आसामनि खामानि मावनांगौ, दिल्लीयाव MP जाहैनांगौ। जोंनि बर' लिडारफोरखौ, खुगा गोनांफोरखौ बेबायदि लफायो। मानोना बिथांमोना खोथाखौ साननायखौ जागायो कनस्पिरेसिनिफ्राय, आरो जोंहा बर'फ्रा जिर' कनस्पिरेसि। षड़यन्त्र होननाया बर'फोरनि थैयावबो गैया, मेलेमावबो गैया, जेरावबो गैया। नाथाय बिथांमोना षड़यन्त्रजोंसो जागायो। ओंखायनो जोङो बेखौ 1% बाबो सोलोंनांगोन रायजोफोर। नाथाय गावनि जियाव गाव गाब्र'नाङा। दिनै बर'फ्रा बेखौ बुजिनांगोन। नङाबा जोङो कंग्रेसजों बेसे गोबाव थाबाय, LP स्कुलनि अबस्थाया मानो मोजां जायाखिसै? दिनै BJPजों दङ, मास्टार सासेबो गोदानै हरनायनि थाखाय राजि जायाखिसै। माबायदि थासारि? ओंखायनो बायजोनि सुथुरा गुरै जायाखै, साननानै लानाय जोबो। सिंनि सुथुरा सोर? सिङावबो सुथुरा मोननै जाबाय। मोनसे जाबाय ज' रायजो जाबोग्रा मानसिफोर, जायफोरजों जों आलादा रायजो बिफादोंमोन, बिथांमोनाबो जोंनि सायाव खुद्रिबाय। दा बिथांमोनखौ बुजाय आजाय खालामफिननांगौनि
अननांगोनि जोंहा गोबां खामानिया बांबाय बेखौ जों बयबो मावनांगोन रायजोफोर राहा गैया आरो गुबुन मोनसेया सिङाव बर'फ्रा जेब्लायबो मोननै जादों मोनसे जायाखै गोदोनिफ्राय नोंथांमोना मिथिगोन पिटिसिनि आन्दलननि समावबो हयथ' सोरबा बर'आ कंग्रेस एजिपिमोन एबसुनि आन्दलननि समाव गोबां बर'आ सोरबा माबा माबि जानानै बर'नि सोमावसारनायाव थेर बेथेर खालामनायाव षड़यन्त्रआव बाहागो लाबाय बैनिफ्राय जागायनानै दासिम बर'आ मालाबाबो खौसे जानो हायाखै दा नंखायनो जोंनि जेला माबा मोनसे रायजो राजाया खौसे जानानै बिग्राय खांग्रा हानजाफोरजों ज' जाबोदों मालाबा एनडिबिजों मालाबा एबसुजों मालाबा बिएलटिजों बै समाव बर' हारिया माबा नङा माबा मोनसे एचिभमेन्ट मोनदों नाथाय जेला राजखान्थिनि नामावल' राजखान्थि खालामदों अब्ला खिन्थु बर' हारिया जेबो मोनाखै दा बे खोथाखौ नोंथांमोनाबो मोजाङै बुजियो दा नंखायनो जोंखौ एबसुखौ गेजेर गेजेर बुङो मानो राजखान्थि खालामो एबसुआलाय होननानै बे जोंनि दिनाव जागायनाय नङा गोदो माने सानसुमा दामोननि सिगाङावनो समावनो जागायनाय गोदोनि जेनेरेसनानो जागायखानाय आरो मानो जागायदोंमोन मानो राजखान्थि गेलेदोंमोन जोबोद मोजाङै जोंनि सिनियरफ्रानो मिथिगौ जोंनो एमएलए नांगौ एमपि नांगौ जोंनि खोथाखौ बुंनो हानाय दा जोंहा क'क्राझाराव एमपिया जोंनि नङा बेखौ लानानै जोङो एबार बिराद गोजांदों नेक्स्ट एमपिया जोंनो जागोन ना जाया इसोरा जोंखौ मोनसे साजा होदों जे नोंसोर खौसे जानो रोङा एबार नोंसोरनि एमपिखौ सेनोसै होननानै हिरा सरनियाखौ एमपि बानायबाय जोंनि दानिया बर'फ्रा जोङो बयबो गिबाय हिरा सरनिया एमपि जाबाय बड'लेण्ड आन्दलना जोबसिगोन नामा आलादा रायजो बिनो हानाय नंला नामा जोङो बिराद गिबाय जोंनि मानसिफ्रा मानोना हिरा सरनिया दादागिरि बुंबायना आं थाजासिम बड'लेण्ड जानो मोना आङो गामिफोरखौ दानख'जोबगोन गासैखौबो दादागिरि आलफामोन नालाय दादागिरि बुंबाय नाथाय इसोरा जोंखौ अनदोंबोलाय रायजोफोर बेवहाय एमपि बानायनायखौ सोरबा गोरों मानसिखौ होआलासिनो सासे हिरा सरनिया बायदि जाम्बाखौ होनायखाय जोंहा एसे बासिबाय बे मानसिया जुदि सोरबा प्रफेसर जानायमोनबा सोरबा पिएचडि डिग्री लानायमोनब्ला अब्ला खिन्थु जोंखौ सान्थियाव थाहोनाय नङामोन बियो पार्लियामेन्टआवबो कुइसन सोंगौमोन बायदिसिना लिगेल मेटारफ्राव आखाइ होयै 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 बियो जोंखौ सेस खालामगौमोन नाथाय गावहाबो खाजायां नालाय बेवहाय इसोरा जोंखौ एसे अनबाय दा नेक्स्टआव जों मा खालामगोन रायजोफोर फैबाय थानाय समाव दिनै जोंहा खावनै जानानै दङ खावनैखौ खावसे बोरै बानायगोन दा जोंखौबो बुंदों जेरैखि जाया देरहानांगोन जोंबो लुबैदों देरहानांगोन नाथाय बिनि फर्मुलाया मा बेखौ नोंथांमोनाबो सार रिभलिउसनारिफ्रा पलिटिक्सजों ज' जागोन ना पलिटिक्सआ रिभलिउसनजों ज' जागोन पलिटिक्सजों रिभलिउसनजों मोननै रायजोफोर पलिटिक्स नङा रुलिं आरो रिभलिउसन पलिटिक्सआथ' थाफायो सेर पलिटिक्सखौ रिभलिउसनारिफ्राबो खालामनो गोनां जायो नाथाय रुलिं जायफोर सासक आरो बिग्रायारि बिसोर मालाबाबो खौसे जानो हाया आरो सासकजों बिग्रायारिजों खौसे जायोबा बबेबा नङा बबेबा मोनसेनि हाथाया गागोन दा बर' रायजो राजाफ्रा बबेनि हाथायखौ गाजानो लुबैदों बे रायजो राजाफोरनि सायाव सोनारगोन बिग्रायखांनायखौ सानसेनो खालामनो हाया बर'नि जांख्रिथाया बिग्रायखांनाया सानसेयावनो जायाखै रायजोफोर जुगे जुगे थगायजानाय सोबख'जानायनि उनाव बिग्रायखांनाया फैदों दा दिनै बे बिग्रायखांनायखौ आं दानि बुंनाया बेखौ गोलाव सम लांनो हागोन ना हाया जों जुदि गोलाव सम लांबावनो हायोबा दिनै नेशनेल लेभेलाव बर'नि सोमावसारनायखौ मिथिनाय जाबाय इन्टारनेशनेल लेभेलाव मिथिनाय जाबाय मालायफ्राबो लासै लासै खाथि साफिदोंसै बाहेरनि मानसिफ्रा बर'फोरनि जेंनाखौ हिंसा गैला ब्लाडसेड गैला बिराद मोजाङै आन्दलन खालामदों नोंथांमोना नुदों हिरा सरनियाजों थाफाग्राफ्रासो रेल लाइनाव गसंबा लावथि होजायो हिरा सरनियानि हेंथाफ्रासो जोंहा जेबो होजाया बेबायदि अबस्था हिरा सरनिया गावनि मानसिफोरखौनो आन्दलनबो खालामनो होनो हाबावाखै बड'लेण्डनि टकआबो जागासिनो दङ सावरायनाया होबथानो हायाखै बियो जेरावबो ओंखायनो आं बुंदों इसोरा अनदों जोंखौ होननानै आरो बे हाखायाबो दिनै आं फेसबुकाव गैया सोरबा सासे सेंग्राया आंनो वाट्सएपआव हरदों फेसबुकनिफ्राय सासे हारसाया हिरा सरनियाखौ थिगसे रायदों बे माने गोरा खोथा बुंनायनि बादै माथो बर'फोरनि सावरायनायखौबो हमथानो हायाखिसै जेबो हमथानो हायाखिसै होननानै आरो हमथानो हाखाथारानो होननानै सासे हारसायानो रायदों माने बर'फोरनि डिटारमिनेसना बिराद स्ट्रं दा नंखायनो फैबाय थानाय समाव राजखान्थि भाबै जाहाथे बेले बेजे जाया दिनै मोजां खोथा एनडिपि प्रग्रेसिभ आरो एनडिपि मोननैबो ज' जानानै दाख्लै गभर्नमेन्टजों सावरायबाय जुलाइ मासनि 25 तारिखआव जुन मासनि नोंथांमोना बयबो नुदों जों बयबो हास्थायदोंमोन गोदो बुजिस्लाबैयाव जों बिदा फंबाय बुलायलायबाय दा गोबाङानो जोंखौ बुङो एबसुखौ आंखौ बुङो ओइ आफादगिरि नों बावबाय नामा गोदो एनडिपिजों एबसुजों गावलायलायनाय बुलायलायनाय जानायखौ आं नुदों आं बावाखै गारायाबो गायाखै
बावाखै नाथाय हारिखौ जोङो फोथांना लाखिनांगौबा गोसोआव लाखिनानैबो ज' जानो हानांगोन बे मानो बुलायखो बुलायनायनि थांखिया जाबाय बर'नि उदांस्रि मानो बिदा फंबाय नखरसेयाव सासेया एनडिपि सासेया बिएलटि बिदादो फंबायदो ज' थालायनो हाया मानो जाखो बर'नि उदांस्रिनि थाखाय मानो बिफादो फिसालादो आलादा आलादा राजनिति गेलेनो गोनां जाखो बर'फोरनि उदांस्रिनि थाखाय जोङो गासैखौबो गोसोआव लाखिनानैनो जोङो खामानिखौ मावनो हानांगोन ओंखायनो मालायफ्रा थगायजाबाय डिमासाफ्रा कार्बिफ्रा दिनै मोननै मोनथाम हानजा जानानै गभर्नमेन्टजों सावरायबाय सोरबा मोनसे हानजाखौ बोखांनानै जेलाव थाग्राजोंनो सुक्ति खालामगारनानै होबाय उनाव जायफ्रा खस्थ' खालामदोंमोन बिथांमोना जेबो बुंनो हायाखिसै दिनै डिमासाफोरनि आन्दोलनानो थैबाय बिराद गिदिर गिदिर लिडारफ्रा जेलाव हमजाजोबैबाय कार्बिफोरनि आन्दोलनानो थैबाय जों बर'फोरखौ बिदि जाहोनो हाया ओंखायनो जोंबो खनले खनले सावरायबाय जोंहा मानगोनां रन्जन दैमारि बिथांजों जोंहा गबिन्द बसुमतारी धीरेन बर' बिथांमोनजों बिथांमोनाबो गावबा गाव दिनै रियेलाइज खालामबाय गभर्नमेन्टआ जोंखौ थगायगोन जोंहा सम थानायावनो ज' जानानै रायलायनानै दिनै गभर्नमेन्टनो एखे लोगो मेम'रेन्डाम होनाय अबस्थासिम बिथांमोना फैबाय बे जोंनि थाखाय खिन्थु मोजां साइन रायजोफोर रिभलिउसनारिफ्रा ज' जाग्रोनांगोन सोरबा रुलिंआ बियो फैयाबो जानो हानाय बेहा एसे दादागिरिबो थागोन आंनियाव फैसा दङ एमएलए दङ मन्त्रि दङ पावार दङ जोंहा रिभलिउसनफ्राथ' जेबो गैया जोंहा जेबो गैया मोनसेल' दङ बे जाबाय बर' जाथि आरो जोंनि सोमावसारनाय ओंखायनो दिनै बेवहाय इग' लालायलायनानै खोथा गैया बर'नि गोरोबलायनो हायैनि मोनसे वान अफ दि रिजना जाबाय इग' बर' लिडारफ्रा रावबो माने सिगाङावनो गंलायग्रोनो नागिरा जागा हगारलायग्रोनो नागिरा नाथाय सोरजों नेरलायबाय थानो गावनि असे बिमानि बिदा फंबाय फिसाफोरनि गेजेरावनो नेरलायबाय थाना माबा मोनगोनसै जोंनो मा होलायलायनो हायो दा जों नेरलायलायबाय थानानै फैसाया फैगोन दिल्लीनिफ्राय पावारा फैगोन दिल्लीनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जोंहा सिख'नानै लाबोनांगौ दिनै गोबां बिटिसि जानाया 13 बोसोर जाबाय दाबो माखासे लेखाफ्रा सोरबा धुबुरियाव सोरबा माने नलबारियाव सोरबा मंगलदैयाव थांनो गोनां जायो हा हुनि थाखाय दाबो जों मावफुंनानै लानो हायाखै गोबां डिपार्टमेन्टनि अफिसा जोंनियाव फैयाखै दाबो दा नैफोरबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौबा जों ज' जानांगोन रायजोफोर ओंखायनो जों एबसुनिफ्रायबो जों बेखौनो नोजोर होदों जेरैबायदि एनडिपिआ ज' जानानै गाबोन गभर्नमेन्टजों बार्गेनिं जागोन जोङो एबसुनिफ्रायबो जोङो बेखौ जोङो सापर्ट होगोन आरो जों बयबो ज' जानानै जों आवगायलांगोन जोङो डेम'क्रेटिक आरो आनडेम'क्रेटिक मोननै लामाजों बिटिसिआ फैदों गतिके एनादार मोनसे जोंनि एचिभमेन्ट माबा मोनसे डेभेलपमेन्ट फैनांगौबा बे डेम'क्रेटिक आरो आनडेम'क्रेटिक बे मोननैजों जोङो बेखौ खालामहैनांगोन दा बिनि थाखाय रायजोफोर नांगौ बायदियै जों सोमावसारदों आरो सोमावसारबावनांगोन थांनाय जुलाइ मासनि 5 अक्ट'आव सावरायनाय जादों गभर्नमेन्टआथ' बुंदों जे राजनाथ सिंह गाव हम मिनिस्टारा गावनो बुंदों जे आं दायित्व लागोन होननानै जों बुंदोंमोन सासे मन्त्रिखौ बिबान हो गोदो होदोंमोन दाबो हो मन्त्रि सासेखौ बिबान हो जोंनि जेंनाखौ नायनो बिथाङा बुंदों आंनो नायगोन होननानै दा बिथाङा बुंदोंमोन 2.5 मास सम हो 2.5 मासआ जानोसै दा 2.5 मासाव जेबो जायैखाय जोङो सेप्तेम्बरनिफ्राय फिन सोमावसारलांनो नागिरबाय रायजोफोर मानोना सोमावसारनायखौ नांखाथारगोन सोमावसारनायनि अनगायै गुबुन लामा गैया नाथाय बे सोमावसारनाया डिसिप्लिनजों जानांगोन बिराद मोनसे मोजाङै जानांगोन जाहाथे बे सोमावसारनायखौ मालायफ्राबो नायनो साहस खालामो अननो रेसपेक्ट होनो साहस खालामो मालायफ्राबो जोंनि जानानै अकालति खालामनो साहस मोनो दा रायजोफोर बुंगो मानि लावगो गोबां खोथा दङ बुंनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो नागिराखिसै दा फैबाय थानाय समनि जे सोमावसारनाय बेवहाय नोंथांमोना जाहाथे सिगांनि बायदिनो बाहागो लायो दिनै रांखान्थिनि जेंनाया जों सोमावसारगिरिफोरनियाव दङ एखम्बा नोंथांमोनखौ रांखान्थि फारसेबो थाखा फैसा बिनानै डिस्टार्ब खालामनो गोनां जायो जोङो लुबैया जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा 30-40 बोसोर गावबा गावनि फैसा होनानैनो आन्दोलन खालामबोबाय ओंखायनो जों नाजायो जेसेबां हायो रायजो राजाखौ हेरेसमेन्ट होआलासिनो मावनो थाखाय नाथाय उपाय गैया दिनै बेफारिफ्रा बिजनेसमेनफ्रा गिदिर गिदिर ठिकादारफ्रा जोंनियाव गैया जोंजों सोमावसारग्राफोरजों गैया माला होजों विदर्भ रायजो बिग्राफ्रा गावसोरनो उकिल गोजा 50 जन उकिल दङ आरो बिसोरो बोसोरसेयाव हाइकर्टआव मोननै केस नाङो आन्दोलन खालामनो थाखाय 50 जना 2 लाख होयोबा 1 करोड़ थाखा जमा जायो आरो जाय प्रेसिडेन्ट बे प्रेसिडेन्टआ माने महाराष्ट्रनि एडभोकेट जेनेरेल मोनलायनाय सिनियर उकिल सुप्रिम कोर्टआवबो केस नाङो बेहा 1 घन्टा कोर्टआव हाजिर जाबानो 2.5 लाख थाखा मोनो आरो बियो बोसोरसेयाव 5 लाख थाखा गावनो होयो दा जोंहाथ' उकिलबो नङा माबो नङा जाहैबाय बिफानि एसे हा थानायखौबो मावहैनो समानो गैलिया जाहैबाय ओरै खारथिंनायावनो देवानि खालामनायावनो समा थांबाय
दा जियानो जा रायजोफोर ओंखायनो बड'लेण्ड जासान्दै जानो हागौ नोंथांमोनखौ एखम्बा एखम्बा खस्थ' होनांगोन मालायफोरा माने बिराद डिसिप्लिनजों फैदों ओंखायनो दा जोंबो साननांगोन दिनै जोंनि गेजेरावबो सोरबा ओंखारनांगोन आङो 10टा टिका मावो बोसोरसेयाव मोनसे टिकाखौ आं आन्दलन खालामग्राफोरनो हरगोन बेबायदि ओंखारोबा जोंहाबो रेहाय जागोनलाय खिन्थु बर'नियाव थाखा मोनामनाया दाबो माने अहायाखैलाय जोंनियाव फैसाखौ गोदानै दांनो मोनदों नालाय ओंखायनो थाखाखौ मोनामसुबाय थानोबा मोजां मोनो माने निउज पेपारबो बानाया 100 कोटि दंलायोनो सोरनियावबा टिभि चेनेलबो बानाया लेखा गांसे साफाया कुनु मोनसे माने खेराइ हान्जाखौ दिल्ली मुम्बाइआव लाङा गावहासो बेरायहैबाय थायो बेफोरबायदि थासारिया जोंनियाव जागासिनो दङ नाथाय बिदि होननानै नेगेटिभ जानाङा गाज्रिजोंबो मोजां जायो खोमसिनि उनाव साना फैयो सोराङा फैयो बे गासैबो मिथिंगानि नेमखान्थिखा दिनै सोरबाया गोजौआ गाबोन गाहाय जागोन आरो गाहाया गोजौ जालायगोन ओंखायनो जों आसाबादि जानांगोन सोमावसारनायखौ लांबाय थानांगोन आङो खोनानानै गोजोन मोनदों मंला जरा दखरानि माथियादल गामि टिपकाइनि सांबान्द्रा गामि जौगारनायनि हाबाफारिया खौरां बिलाइयाव ओंखारदों गामिनि रायजोफ्रा जौगारदों दा रायजोफोर बे गामिनि अनजिमाया बांलांबाय थानो हायोबा मोजां जायो जौगारनायनि आं बुंदों आं हिसाब खालामनानै बुंदों खमसे खम 20 बोसोर बर'आ जौगारनो हायोबा इन्डियायाव बर'फ्रा नाम्बार 1 जाथि जागोन फरायनायाव रांखान्थियाव समाजखान्थियाव गेलेनायाव हारिमुआव जेरावबो बर'आ इन्डियायाव नाम्बार 1 जागोन मात्र 20 बोसोरल' जौगारनांगोन मानसिनि मेलेमा बिराद स्ट्रं रायजोफोर मिथिबायना बे जौआ जाबाय स्पिड ब्रेकार जेरैबायदि लामायाव मटर साइकेला गोसा खारोबा स्पिड ब्रेकार होयो सहैया बे जौआबो स्पिड ब्रेकार बिराद गोरों गोरों मानसिफोर दङ जोंनियाव लिरनो गोरों माबा गोरों जौ लोंनानै स्पिड ब्रेकाराव नांथाहैजोबो ओंखायनो बिखौ थिग खालामनांगोन रायजोफोर आरो बिखौ मालाया थिग खालामनो हाया गावबा गावनो थिग जानांगोन नोंथाङा गाव जेब्लायसिम साना जौगारनो होननानै आं गारहोनो हानाय नङा जौआ ओरैबायदि जिनिस आङो हारसिंनो मिनिखोमायो मालाबा मोनसे बाहानाल' नांगोन बिराद सान्दुं गोसा कापसे लोंनोसै बिराद गुसु कापसे लोंनोसै गामियाव मानसि थैबाय कापसे लोंनोसै गथ' जोनोम होबाय कापसे लोंनोसै ओरैयाव नांलायदोनो कापसे लोंनोसै सोरबा बुलायदोंनो कापसे लोंनोसै सोरबाया थगायजाबायनो कापसे लोंनोसै बे जौआ माने बाहानाल' नांगोन दा बेवहायनो नोरजिया जालांबाय समाजा बे समाजखौ थिग खालामनांगोन आरो दा सेंग्रा जोलैखौ बैसोगोराफ्रानो थिग जायाबा सेंग्रा जोलैखौ मा खालामनो मैया अदालगुरियाव इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंदों केटिएम बाइकखौ बेन खालामनांगोन होननानै केटिएम बाइक ओंखारदोनो लाख थाखा लायोनो बेखौ लाबोनानै हायाव नांस्लाबा सरायनानै बेसेबा बुरजा बर' सेंग्राफोर थैबाय जाहैदों ओरैबायदि आरो देनद्राय सोबग्रा मा सोबग्रा बिराद बांदों जाहैदों जायगा HIV बेरामाबो बांदों चिराङावबो बांदों अदालगुरियावबो बांदों क'क्राझारनिखौ एक्जेक्टलि मिथियाखै आङो गोदो क'क्राझारावबो बांदोंमोन 10 बोसोरसो सिगाङाव दा नंखायनो रायजोफोर बै जोंनि इयुन जोलै सेंग्राफोरखौ होबथानांगौबा जोंहा खिन्थु बैसोगोराफ्राबो थिग जानांसिगोन बैसोगोराफ्रा दा हारसाफोरखौ नुयो बिमा बिफाया एकदम स्ट्रं नालाय धोरोमनि पुथि पाठ फरायो रामायण महाभारत फिसालाफ्राबो लोरसोर जानो हाया माने बिफा बिमाया न'आव थानायालागै जोंनिया मोनाबानो बिफाया टुंटां जानोसै फिसालायाबो टुंटां जानोसै गैला बेबायदि जों समाज दानो हानाय नङा जियानो जा गोलाव खोथा बुंला साइकेल रेलियाबो थांनांगौ आंबो गुवाहाटियाव थांफिननांगौ दा जियानो जा नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावबाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आरो इयुनाव लोगो मोनबावगोन आरो इन्टेलेक्सुवेल मिटनि थाखाय फैखागोन बेवहाय नोंथांमोननि खोथा खोनासंनांगौ दङ जोङो खोनासंफैगोन आङो बेखिनिखौनो बुंनानै बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो बयनिबो न'आव अनलायनाया थायो गथ'फोरखौ बयबो मोजाङै लेखा फरायहोनो हायो बे गासैखौबो अबंलावरिनि खाथियाव इसोरनि खाथियाव आरज गाबनानै दिनैनि हाबाफारियाव आंनो बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो ओंथिगोनां बाथ्राफोरखौ बुंगोन आं बेनि थाखाय मानगोनां बिथांनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबाय बै समाव